खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। बारग' एनडिएफबि खौ पुलिसाव साख्रि होनो बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि डिजिपिनो लाइजाम। आसामाव मोनबा बियाबनि उफेरा बिसायख'थियाव सा 38 बिजाथिया नमिनेशन लाबाय। इन्डियान एयार फर्सनि 92थि गायसन सान आरो 25थि कारगिल दावहा देरहासार सानजों लोब्बा लानानै कार रेली खालामदों। त्रिपुरायाव बानायनाय सिलाइ आरो मैनि गोथां बेदर जब्द खालामदों। लादाखनि डेमसक आरो देपसांआव भारत आरो चाइनानि आर्मि हानजाया जायगा नागारबाय। गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव गोबां सुबुंनि जिउ खहा। अरुणाचल प्रदेशआव पिस्तल खोमानानै 3 पुलिसा खाजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जायफोर बारग' एनडिएफबिफोरा लाइमोन बैसोनि आरो नांगौ बायदि सोलोंथाइनि फोरमानलाइजों लोगोसे देहा मोदोमा गाहामैनो दङ एबा मेडिकेल फिटनेस दंजोबो बिसोरखौ आसाम रायजोआरि पुलिसाव साख्रि होनांगौ होननानै बुंथिगिरिया लाइजाम हरदों। माखासे बारग' एनडिएफबिफोरा जुदि आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्टआव बाहागो लानो आर'जलाइ होदों बिसोरखौ साख्रियाव थिसननो थाखाय आसाम आयेन आफाद एबा बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया आसाम पुलिसनि डिजिपि जिपि सिंनो गांसे डिअ लाइजामनि जोहै खावलायहरदों। लोगोसेनो गावनि आखायाव गोग्लैफैनाय बारग' एनडिएफबिनि मुं फारिलाइखौ डिजिपिनो दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। सोलिफु बोसोर 2024 मायथाइनि फैगौ 13 नभेम्बराव आसामनि मोनबा बियाबाव जानो गोनां उफेरा बिसायख'थियाव बिजाथि महरै बाहागो लानो थाखाय गासै सा 38 बिजाथिया नमिनेशन लाबाय। सिडली, बङाइगाव, धलाई, सामागुरि आरो बिहालियाव लांदां जानानै थानाय एमएलएनि मासिखौ सुफुंनो थाखाय बिसायख'थि आय'गा फोसावनाय बायदिनो रायजोनि राजनीतिक हान्जा बिजेपि, कंग्रेस, बिपिएफ, इउपिपिएल, आम आदमी पार्टी आरो एजेपिजों लोगोसेनो माखासे उदां बिजाथिफ्रा गावबा गावनि नमिनेशन पेपारखौ गथायनायाव गासै सा 38 बिजाथिया नमिनेशन होबाय होननानै बिसायख'थि आय'गा फोरमायथिदों। रायजोनि खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि दोलोआ धलाई, बिहाली आरो सामागुरि बियाबावल' बिजाथि होदों। बङाइगावआव एजेपि आरो सिडलीआव इउपिपिएल दोलोनो हगारनानै होदों। कंग्रेस दोलोआ मोनबा बियाबाव बिजाथि होदों आरो आम आदमी पार्टीआ बिहाली आरो सामागुरियाव 2 बिजाथि होदों। लादाखनिफ्राय अरुणाचल प्रदेशनि टावांसिम इन्डियान एयार फर्सआ कार रेली खालामनाया शुक्रबारखालि आसामनि तेजपुर एयार फर्स स्टेशनाव आगान होफैदोंमोन। इन्डियान एयार फर्सनि 92थि गायसन सान आरो 25थि कारगिल दावहानि देरहासार सानजों लोब्बा लाखिनानै खुंजानाय बे कार रेलीआ तेजपुर एयार फर्स स्टेशनसिम सौफैनायनि रादाबखौ तेजपुर एयार फर्स स्टेशननि कामान्डार बि.के. गुप्ताया मिथिहोदों। लादाखनि टयसनिफ्राय अरुणाचल प्रदेशनि टावांसिम गासै 7,000 किल'मिटार गोलाव हान्थिनाय बे कार रेलीआ 23 अक्ट'बराव गुवाहाटी सौफैदोंमोन। बे कार रेली हान्जाखौ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया 24 अक्ट'बराव बरायदोंमोन आरो 25 अक्ट'बर शुक्रबारखालि तेजपुर सेन्ट्रेल मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा बरायदोंमोन। जोबथा हान्थिनाया 26 अक्ट'बर सनिबारखालि अरुणाचल प्रदेशनि टावांआव सौहैयो। त्रिपुरा हाग्रा बिफाना ट्रेस्ना वाइल्ड लाइफ सेंचुरीनि साखाथियाव साहा काछारी ओनसोलाव सिग्रोमनाय समाव गंथाम बानायनाय सिलाइ आरो सन्देह गोनां गोथां मैनि बेदरखौ जब्द खालामदों। सेंचुरीनि वाइल्ड लाइफ वार्डेन बिमल दासआ बे जाथायनि बागै फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रा मावख'गिरिफोरा मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै ओनसोलाव नागिरनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन। मख'नो गोनांदि मानसि जानायनि थाखाय मासे मैखौ ओनसोलाव बुथारनाय जादोंमोन। बेनि बागै अपारेशन खालामनायनि जाहोनाव गंथाम हादोराव बानायनाय सिलाइफोरखौ बोखांनो हानाय बाथ्राखौ सुलुङाव फोरमायदों। बेजों लोगोसेनो गंसे खुरैयाव दोननाय बेदरनि सेम्पलखौबो जब्द खालामनो हादोंमोन।
मख'नो गोनांदि दासान्दि बोखांनो हानाय सोलायफोरखौ आनजादनि थाखाय आगरतलायाव थानाय रायजोनि फरेनसिक लेबआव दैथायहरनाय जाबाय आरो मैनि बेदरनि नमुनाखौ DNA आनजादनि थाखाय देहरादुनाव दैथायहरनाय बाथ्राखौ सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि हाग्रानि जिब जुनारनि बेरेखायै दाय खालामनायनि सन्देह गोनां सानै सुबुंखौ खानो हायाखैमोन। सन्देह गोनां सुबुंफोरनि सिनायथिखौ बासी त्रिपुरा आरो हाजार कुमार त्रिपुरा होननानै सुलुङाव फोरमायदों। भारत आरो चाइना बे मोननै हादरनि गेजेराव गोरोबथा खालामनाय बायदियै लादाखनि LOCआव डेमसक आरो देपसां बे मोननै जायगायाव मोननैबो हादरनि आर्मि हान्जाया गावबा गावनि पस्टफोरखौ नागारबोबाय। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो हादरगिरि शी जिनपिंनि गेजेराव ब्रिक्स जथुमाव सावरायलायनानै गोरोबथा खालामनाय बायदियै 6 दान गोजां बोथोराव बांद्राय बरफ आरो गोजांनायनि जाहोनाव अक्सिजेननि आंखालथिया बांहोयो। लोगोसेनो थांनाय फैनायनि खाबु जेबो थाहैया, बेनिखायनो मोननैबो हादरनि गेजेराव गोरोबथा खालामनानै 6 दाननि थाखाय गावबा गावनि पस्टखौ नागारनाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। 24 अक्ट'बर खालि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनानै मोननैबो हादरनि गेजेराव गोरोबथा खालामनाय बाथ्राखौ मिथिहोदों। थांनाय 24 घन्टायाव दुलाराय आसामावनो गोबां दुखुनांथाव जाब्रबथायनि खौरांफोर मोननाय जादों, जेराव गोबां सुबुंफोरा जिउ खोमानांनायजों लोगोसेनो जोखोम जानो गोनां जादों। मख'नो गोनांदि बे दुखुनांथाव जाथायफोरा दुधनै, गौरीपुर आरो मंगलदैयाव जादोंमोन। मख'नो गोनांदि दुधनैयाव गंसे मटर साइकेलआ गंसे सिनाय मोनै गारिजों सौग्रावदोंमोन, जायनि जाहोनाव रहित सूत्रधरआ जिउ गोमायो आरो सन्जय सूत्रधर मुंनि सासे सुबुङा गोब्राब जोखोम जायो। बे जाथायनि उनाव फाहामथायनि थाखाय सन्जयखौ खाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जायो होननानै मिथिनो होदों। बे समावनो गौरीपुराव गंसे ई-रिक्शा आरो गंसे ट्राकजों गिख्रंथाव जाब्रबथाय जादोंमोन, जेराव सासे रौनियाया गाज्रि जोखोम जादोंमोन। बे सौग्रावनायाव ई-रिक्शा सालायगिरियाबो गोब्राबै जोखोम जानायनि बागै सुलुङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो मंगलदैनि मेटि सापरियावबो गंसे ट्रेक्टरा सामलायनो हायैयाव गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जायो, जायनि जाहोनाव जायगायावनो सनजित मांसी मुंनि सासे लाइमोना जायगायावनो दुखुनांथावै जिउ गोमायो। अरुणाचल प्रदेशनि 3थि IRBNनि साथाम जवानखौ गंसे 9mm पिस्तल आरो गर 11 गोथां गुलि खोमानायनि दायाव जिल्ला पुलिसआ एरेस्ट खालामदों। दरं जिल्लानि SPआ FIR होनायनि सायाव सोनारनानै अरुणाचल प्रदेशनि सिजौसा पुलिस थानानि पुलिसआ बिसोर साथामखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय जवानफोरनि मुंखौ फुनस दन्दुब 30 बोसोर, हरिचरन बर' 31 बोसोर आरो मोहम्मद बाबुल आली 35 बोसोर होननानै सिनायथि होदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।